हेल' गाइस जोंफोर मोनाबिलिनि पाकसे बार जानो थांदो गासैबो गासैबो पाकसे बार जानो थांदो जोंफोर गामिखौ नाय दाबो माइ गायखाङाखै आरो जोंफोर एसे बुरजा मानसि थाबायदो सानैया बाइकजों फैदो बिराद रागा जोङो नैखौथ' बिमा होनना मिथिखायो ना बिमाखौ लाना फैदो जों थाबायनो नै बेयो एक्टर नै एक्टर खामानि गैया एक्टरा खामानि गैया एसे बुरजा मानसिया थाबायदि सानैया बाइक लानानै फैदो मा हिनजावनि मास्क गानना फैदो नामा बुलायनोबा ओंखार गाबोन 3टा बाजियाव भुदिया बाबानि फिल्डआव देवल फुजा जाग्रायाव फुंनि नङा बेलासिनि देवल फुजा जाग्रायाव गाबोन खबर हर गाइस बुलायलायनो लेंदों मोनसेखौ 3टा बाजियाव गाबोन बेलासिनि देवल फुजा जाग्रा दे लाइक शेयार खालामना नोंथांमोना नैबे चेनेला नैबे बिथांनि ओमफ्राय बिथांनि चेनेला साबस्क्राइबनि गोनांथि जानानै दङ गासिबो नोंसोरो साबस्क्राइब खालामलायबानो जाबाय आरो साननैसो उनाव सर्ट भिडिअ होआन्दो बिथाङा सर्ट भिडिअआ जोबोद कमेडि जागोन नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय साननैसो उनाव ट्रेलारखौ होगोन कमेडिनि माबानि सर्ट भिडिअनि बिथांनि चेनेलखौ एसेमान शेयार खालामनानै माबा खालामबानो जाबाय साबस्क्राइबखौ बारायना होबानो जाबाय बिथाङा माने सर्ट भिडिअ बानायनायाव जोबोद फैसा खरस जादों बिथाङा थारमाने मोनफिननाय बायदि रिकुवेस्ट खालामदों आरो नोंथांमोनखौ थाबैनो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय बिथाङा साननैसो उनाव ट्रेलारखौ होगोन ट्रेलारखौ होबाथाय ट्रेलारखौबो शेयार खालामना होबानो जाबाय होमबाथाय थाबैनो चेनेलफोराव साबस्क्राइब मोनबाय बायगोन खोमा नङा होनबा नोंथां दा जों साननैसो उनाव सर्ट भिडिअखौ नैबे बिथांनि चेनेलाव होगोन नोंथांमोना गासिबो नायलायबानो जाबाय नायनानै मोजां मोनबाथ' नोंथांमोना कमेन्टफोरखौ हरबानो जाबाय आरो चेनेलनि नामखौथ' नोंथांमोना नैबे नायबाय थानायानो इलन्त बर'आनो इयावनो होगोन चेनेल नामखौथ' मिथिखागौआनो दे बिदिब्ला जों दसे बेरायबावनि नोंथांमोना नायलांबाय था जोंजों लोगोसे फैफाबाय था जों एसे गोजानालागै बेरायहैगोन दिनै मथा मथि 5-6-7 किल'मिटारसोआलागै थांगोन मात्र मोनानोबो हागौ जों मोनाब्लाथाय भिडिअखौ लाबोथ'ला जों जायखिजाया मोनानायालागै थाबायलांबाय थानि नोंथांमोना नायलांफाबाय थानो जाबाय नैबे बिथाङाबो मोनसे चेनेल दङ बे बिथांनि चेनेला जाबाय एक्सन बड' बिथांनिया भिडिअ बारा गैबाङा बिथाङा भिडिअखौ होथ'वाखैनो दा होगोनसो बेनि थाखाय नोंथांमोननो सिगाङावनो खावलायखाबाय ओमफ्राय बिथांनि चेनेलखौबो नायहैबानो जाबाय जों लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोफोरनोबो हायोबा शेयार खालामनानै हो बिथांनि चेनेलाबो जाहाथे देरथो बिथाङाबो इसेमान इनकाम खालामनो हानाय जाथो बिथाङाबो न'खरा बेसेरा जानो गैया बारा बिथांनिखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना शेयार खालाम हायोबाथाय गाज्रि दामोन बिदि बिनायनि थाखाय निउ दिल्ली नैबेयो जोंनि बाजारनि मुङा जाबाय माबा मा होनोमोनलायो गोर बाजार ओमफ्राय बाजारा माने बागमाराजों गोरजों नांजाबलायनाय नैजा बाजार जायो नैबे सिङाव ओमफ्राय नैफोरो गासिबो दखान ओमफ्राय लकडाउनखाय गासिबो बन्द' बेलेगफोराव माबायदि मिथिया आं बेलेगाव थांबा खिन्थु बेलेगफोरनिखौ खुलिनाय नुयो ओमफ्राय उनाव जोंनिया दखाना खुलिया माबानिफ्रायनो 12टानिफ्रायनो बन्द' जायो जोंनियाव मानसिफोरा गिदिं थिंबाय थायो खिन्थु ओमफ्राय दखानफोरा बन्द' नैजा जायो बाजारा नैबे सिङाव बेयाव दुर्गा फुजाबो जायो आरो राज फुजाबो जायो नोंथांमोना लकडाउनफोरा जोब्बाथाय उनाव फैनो हागोन नैबे लामाया पाठशाला टु भुटान थांनाय भुटाननिफ्राय गारि फैबाय थायो जोबोद डिस्टार्ब लकडाउन जानायनिफ्राय फुलरिबो मोनजाला साहाबो मोनलोंला बेलासियाव बेरायबाबो बेफोरावनो फैनानै फुलरि बुट पापर ओमफ्राय मा होनोमोन बेखौ परथा सिंग्रा बिराद मिथाइ जानो फैयोमोन आरो ना बेलासियाव साहाफोरबो लोंनो फैयोमोन खिन्थु गैला लकडाउन जानायनिफ्राय जों मोनजाला जेबोखौनो दा जों बेरायनाल' फैबाय थानाय जाबाय
लादोंमोन आरो ये सारा खालामदों नै बेयो जोंनि बर'फोरनि मा होनो इखो बर' राव गेब्लेंसा मा होनो इयो बियो खाम्फा ये मा होनो सिना नैबे जोंनि फिल्ड बेयाव नैयो बल गेलेग्रा फिल्ड बेयाव ओइ नोंसोरनिखि थांनि खेला होयो आरोना ओमफ्राय लकडाउननिफ्राय खेला होथारनो मोनाखै टिकेट दाननाय खेला होयो जोबोद गोजान गोजाननि लानानै फैयो दानियाव ओरैनो एक्सारसाइज हिसाबै गेलेफैदों मानसिफोरा नैबेयाव स्कुल नङा रसबार स्कुल इंलिश मिडियाम स्कुल ओमफ्राय उनाव बर'नि नङा आरोना हारसाफोरनिसो ओमफ्राय नोंसानाव कभिड पजिटिभ दंमोन आरोना ओमफ्राय मानसियाबो थैयासै हामनानै फैफिनबाय गसाइनि अननायाव नैबेयो फरेस्ट जोंनि दंफां लाइफांनि बेयाव मैदेर मासे दं गिदिरथार नैबेहाय मैदेर दं खोमसि नुवाखै मैदेरा गोसोम नैबे बै गोसोमानो मैदेरा नैबे सिनाय मोनाखै अरिजिनेल नङा दे गाइस माबासो बानायनायसो फाथोनि बस्थासो बानायनायसो फाथोनि बस्थाजों बानायनाय ओमफ्राय खोनानो मोनदों मोनायाव नैबे लामायाव जोबोद मोदाय ओंखारोनो सिख्ला मोदाय सेंग्रा मोदाय ओमफ्राय उनाव साइकेलफोरजों हारसिं फैबाथाय बोबथायोनो